लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। दिनैनि भिडिअआ माने जोङो लकेल गवायावहाय दुगैहैनो नागिरदों। लकेल गवा माने जोङो दैमायावहाय दुगैहैनो नागिरदों आरोना, दोनस्रियाव। सोरबा दोनस्रि होननानै बुङो, सोरबा दैमा होननानै बुङो। दोनस्रिखौनो होननांसिगोन बे दै फिसायालाय न' लोगोफोर। माने बे दोनस्रियाव जोङो आगोल उन्दै उन्दैयावहाय दुगैहैबाय थायोमोन। बारा गोजान नङा, खाथियावनो 1 किल'मिटार माहाय बारगोनदां आरो 1 किल'मिटार माहाय बारगोन। ओमफ्राय आगोल दुगैनाय मानायफोरखौनो आङो गोसोखांदों आरोना। गोदो गोदाय जोङो दोनस्रियाव बेबायदि दुगैहैयोमोन ओरैनानै गोसोखांबाय थादों आरो। ओमफ्रायो गोसोखांनानै आङो दायो दुगैहैनो लुगैदों बे दोनस्रियावहाय। ओमफ्राय दुगैहैनो लुगैनानै जाहा मुथुखा आङो लिंबाय थु दोनस्रियावहाय दुगैहैनि गोदो गोदायनि बायदि होननानै। ओमफ्रायो दिनै राजमेलाखा नालाय, राजमेलानि नामाव दोनस्रियाव दुगैहैनोसै आरो आङो। ओमफ्राय नै दायो थांनो रेडि जाबाय आङो, ड्रेसफोरखौ लाखाजोब्बाय, दख'ना आरो दुगैनायाव मा मा नांगौ बेफोरखौनो लाबाय आरो, गासिखौबो लाखाजोब्बाय। ओमफ्रायो बे दोनस्रिथिंजाय माबा दालां गोदानबो बानायबाय थादों। बे दालां गोदान बानायनायखौबो आङो भिडिअनि गेजेरजों देखायनो सानदों आरोना। हायोना हाया देखायलांसै दाना। जायफ्रा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नायलांबाय था लोगोफोर। आङो भिडिअनि गेजेरजों जोंनिथिंनि दोनस्रिखौ देखायहैनोसै, जों दुगैग्रा दोनस्रिखौ। ओमफ्राय आरो दालांबो गोदान बानायदों नालाय बेखौबो देखायलांसै आरो। जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय। मुथु ओंखारखायाखै फैदो। ओमफ्राय दायो आङो दुगैयाखै, बे दोनस्रियाव दुगैखागोन नालाय बेनिखायनो आङो दुगैयासै आरो। नङाबा डाबल डाबल जागोन दि दुगैनाया। डाबल जाबाबो जेबो नङा नंनाया, माने बोथोरा दायो थान्दा नालाय आङो बारा इसिबां थान्दा लानो हाया गगानि थाखाय। दोनस्रिफोराव हाबबाला एसे दैफोराव खुलुमनानै हाबनांगौ जायो न' लोगोफोर, जानला माला हाबजाया। दैफोरावबो गोबां बायदि रोखोमनि मोदाय थायो नालाय। जाहा मुथुखौ नेगासिनो आङो, ओंखारगासिनो बियो ओंखारखाङाखै। जाबाय रेडि नै मुथुआ। नै लोगोफोर आंना दैमाया सफैबाय, नै बेयावनो दुगैलांसै बेयावनो दुगैलांसै नै लोगोफोर। दैमाया बेनो आंना। ना गुरबा मोनगोनदांलै, आगोलाव बिदियाव ना गुरसोयोमोन जोङो। आंनि दैमायाथ' बै बिफां नुहुरनाया बैफोरो नै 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 बेफोराव बेखिनियावसो जागोन आरोना आंनि दैमाया, आं दुगैग्रा दैमाया। ओमफ्रायो बेखौ दायो बारलांनांगौ, बे दै फिसा बेखौ बारलांनांगौ। ओमफ्राय आरो बैखिनियावबो दंबावोदां मोनसे, नै बेखिनियाव नै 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 बेखिनियाव दंबावो नामाथाय मोनसे, बेखौबो बारलांनांगौ। जिखि जाया आङो देखायलांबाय थानोसै लोगोफोर, नायलांबाय था। ओमफ्राय जोङो नै ससे मोनफैबाय। ओमफ्राय मोनफैनानै नैबे गामिनिफ्राय जोङो सासे मानसि लांफागोन आरो। बे गामिया थाइखाजार गामि, खृष्टान गामि आरो। बेनिफ्राय सासे मानसि लांफागोन, जोङो सानैल' नालाय, मुथु आरो आं, जों सानैल'। सासे लोगो लांफाबावनोसै, सानैल'बा बोरैबा जायोदि न' लोगोफोर। ओमफ्रायो मा बुंबायदोंमोन आं, ओमफ्रायो बिसोर गामिया बेयावहाय नङामोन, बैखिनियावसोमोन आरो। ओमफ्राय दै खुरजाजोबनानै बेखिनियाव थाफैनांबाय आरो। बे दैमायाना आगोलाव बिराद गिदिर जानानै बेफोर गामिफोरखौ खुरलाजोबनायमोन। ओमफ्राय दायो राननानै आरो बैथि मोनहैलायबाय। लाक्स इन्टारनेसनेलजों थिगसे दुगैना फैनोसै दिनै गुफुर जाजासे। बिराद मोजां मोनो आङो बे साबोनखौ, गोथाव गोथाव मोदोमथारना, जानोसो लुगैलायलाङो। मुथु माखौबा बुंनो, दैमायाव दुगैनो थांनायाव माखौबा बुंलांबा? बिराद बिजि मुथुआ, लाइन मारिदोदां सोरजोंबा। लाइन मारदो मानोथो बिजि न' लोगोफोर, भिडिअ लानायावबो एसेबां बिजिबालाय। लोगो नेनाया दाबो मोनफैयाखै नालाय, ओंखायनो दसे जब्रबलायबाय आङो, मेंबायनो ससे फैनायावनो। बे दैयाव बाइक सालाय जागोन ना जाया बेखौ नै दायो जाहा मुथुआ नायनो नायदो, हागोन ना हायाथाय। बारा गोथौ नङादां माथो, हायलै न' बै गेजेरावसो हाब्रु दं नामा, गोदोलाबायबासाय सेस। नाबो खारलायलायदो हनै, ना मावा मावा
ओइनै गुसुना दैया मेजेरलायनाय गुसुदां ओइलाय रिजिंदो लांजागोनदां इलाय ओरै जिं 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 ओरै जिं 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 ओरै जिं लांजागोन दा नाय ना गुरग्रा जायगासोलै बियो लोगोफोर नायलाय ना मावा खारदो हनै नुदोना नुवाखैबा नोंसोरबा सान्दुंजोंनो मोदानसै ना नै ना मिजि बाथोन देनानै जाबा गोथाव जागोन दुन्दिया गोरलैजों आङो दनस्रियाव दुगैनो होननानै साननाया बिराद गोबाव जाबायमोन आरो ओमफ्राय बै खनसे आङो दाउजिङाव थांलायलायदोंना दाउजिङाव थांनायावबो दुगैनो होननानै लानानै थांदोंमोन ड्रेसफोर देलायग्रा बुस्थु गासिखौबो लाना थांफादोंमोन नाथाय आं बेयावबो मिलायासै टाइमफोरानो आरो बिराद गुसु दाउजिङाव थान्दादार आं दुगैया होननानै दुगैस्रायासै आरो मिलायासैना एसे मोनाबिलि जाबायमोन ओमफ्राय नै बे दाउजिङाव आद्रा थाबोनाय सिमांखौ दिनै जोंनिथिंनि लकेल गवायाव दोनस्रियाव फुरा खालामहैनोसै आरो दुगैनानै ना मोनथो सेरजों फै सेरजों ओइथिं आयौ नै फंबायमोना बिसोरनो ओमफ्राय दायो जोङो थांनायखौ जागायलांसै आरो ना थुदो नोंसोर लामा देखायग्रा ना थुग्रोबाय था लामायानो बारा थिग नङा लोगोफोर दैमानि लामा मा बुंनो न' लोगोफोर हाग्रा बंग्रायाथ' जाखागोनखा हाग्रा बंग्राबाबो दा दैमा सहैबानो बिराद मोजां आरो ना जायगाया नै जोङो दंग' लङा फिसा बारलायबाय दोनस्रि गोदोरखौ मोनहैनो थाखाय बिदिनो फिसा लङा बारलांबाय थानांगौ जायो आरो ना आरो बारबावनांसिगोनसो मोननै बारखांबाय नै आरो नै बे मोनसे बेयावनो आङो दुगैबा दुगैजागौमोन खिन्थु बे दोनस्रि बिमा नङाना दोनस्रि फिसासो ओइ दोनस्रि बिमायावसो दुगैगोन आरो आङो आयो दैया गुसुथार डाबल दोनस्रि ओइ बे दैया बै खनसेजों गंगामेला नायथारबाय बिदिबायदि नङामोनलै बाहाय सानसेनो गिदिरद्राय जालायबाय दसेनो स्राय दैसा बोहैदों दै बारबाय नै दैमा फिसा बिराद गुसु दैया बरफनि दै बायदिसो सान्दुं दुंनायखायसो माहाय माबा जाबावदों आरो मोदोमाव सान्दुं नांदोंना माहाय गुदुं जादों सान्दुं दुंनायखाय ओरैनोथ' बे बैनो नामा दलं बानायगोन जायगाया बै खोनाया औवानिसो बानायगोन दायो दालाङा बिथिनो न' फाइनालि पस्ट गैया दोनस्रि बिमायाव मा खालामबाय थादों बेयाव मा बानायनाय जादों दोनस्रि दलं बानायदों दोनस्रि दलं दालां बानायबाय थादों आरो ना दालांखौ मानो नांगौ रायजो राजानि थांलाय फैलाय सुबिदानि थाखाय जोङो दोनस्रियावथ' सफैबाय लोगोफोर दुगैग्रा जायगायाव सफैबाय आरो ओमफ्रायो बैथिंजाय दालां बानायगासिनो आङो बालि गोनां जायगायावसो दुगैगोन नालाय बालि गोनां जायगा नागिरदों ओमफ्राय नै बिथिंजाय बालि गोनां जायगा दङ ओमफ्राय बिथिं दुगैनो फैबाय आरो आङो दुगैलांसै ओमफ्राय गोदो जोङो दोनस्रियावहाय दुगैनो फैबा मा गेलेयोमोन बेखौबो एसे गेलेलांफिनसै आङो गोदो उन्दै समनिखौ गोसोखांनाय बायदि आरो नोंसोर गेलेना गेलेयामोन बहुत गेलेयोमोन मानो गेलेया गेलेखायो नायदोब्रा ओमफ्राय जोङो सोर फैदो नै बेखिनियानो जाहामुतु सिगाङावनो आं ओमफ्राय जाहामुतु ओमफ्राय नै बिसोर सानैया मिट्टु बे मिन्टु माबानि आरो दहायनिया थाइखाजार बै जाबाय
क्या नाम था भाई? सिमसन। नेपाल से है। हाँ हेलो बोलो। कुछ बोलना है तो बोलो। कुछ बोलना है तो बोलो। Hai लोगोफोर, दा बाजै आरो आदानि चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामना हो, शेयार खालामना हो। खोब मोजां भिडिअ बानायनो थाखाय जों बेयाव फैदों आरो दुगैगोन। दुगैनानै जों माखासे सिगांनि उन्दै समनि गेलेनायफोरखौ जों देखायगोन, दिन्थिगोन। नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन। नोंथांमोननि लागै जोङो तुम्हारा फ्यूचर मैंने टूरिस्ट गाइड में देखा है। तुम भी बोला थोड़ा सा। तुम भी बोलो। आपको नहीं आता है। हिंदी में बोलो ना। हिंदी में बोलो। आप लोगों को स्वागत है इस जगह में। ये बहुत अच्छा नदी है, आप यहाँ आकर नहा सकते हैं, कपड़ा भी धुला सकते हैं। मीतू तो हर दिन आता है यहाँ। हो गया? ठीक है भाई। अरे बुंगोबा coba हिंदी मुंबई dabung सानस्रिगोन आङो। जोङो लोगोफोर आगोलावहाय दोनस्रियाव दुगैनो फैबा बिदि बालियाव माबा बानायसोयोमोन आरो मोरति माने मन्दिर बानायसोयोमोन। बिदि बालिखौ खुरनानै मन्दिर बानायोमोन। जे मन्दिर बानायना नायनि र' जागोन ना जायाथाय। ओइ र' आयाव बारा केर हरनाङा। अनजिनि न'आ माने दैमा खाथियावनो नालाय, बेखाय बिसोरो उन्दै समनिफ्रायनो दैमायाव दुगैबाय थानाय माखासे हुदा दंमोन। दा बेयाव दुगैनो फैनानै मा खामानि मावोमोन बिसोरो, मा गेलेयोमोन, दा बेखौ बियो माने सिगां गेलेनायखौ गोसोखांदों। गोसोखांनानै नै बेयाव माने मोनसे मन्दिर बानायदों आरो। मन्दिरखौ नोंसोरो नायनानै लादो लोगोफोर। बानायग्रोयोमोन आरो जोङो। औ, दुगैनायनि सिगां बेबायदि बानायोमोन जाहैबाय। दा बेखौनो बानायदों। जाबायानोसै मन्दिरा। दा जियानो जाया मानो गासिबो मिथिंगानि गासिबो जिरादनि बिगोमा थायो। दा बे हिसाबै जोंबो माने नैबे दैमायाव दुगैनायनि सिगां माने धुप धुना सावनानै माने इसोरखौ एसे गाबज्रिनानै दुगैनो सानदों। दा बेखाय नैबे मन्दिरखौ बानायदों आरो। दैमाखौ नायदो, आं दैमाखौ दिन्थिनोसै। नै जोबोद समायनाखा, दुगैथावनानो। नाथाय दैया गुसु दै लोगोफोर। नै हाग्राबो दङ, एला हाग्रा। नै लोगोफोर जोंना मन्दिरा जाबाय। ओमफ्राय दायो बेयावहाय आङो बावनोसै आरो। आं बिबारबो लाबोखादों, धुपबो लाबोखादों। जोङो दुगैखांबाय, देलायखांबाय, ओमफ्राय नै थफ्लाफोरखौ बोनजोबबाय। ओमफ्राय दायो जोङो न'आवहाय थांफिनसै आरो। टाइमबो जाबाय नालाय, 12ता जाबाय। ओमफ्राय नै आंना मन्दिरा थालांसिगोन, बियो थाथोसै बिदिनो। मन्दिर
Kata mau dia. Something. दालां बानायदों जोङो Talang mana dia? मानो होनबा जोंना हरैफारि गामि 6टा दङ Asa. ओरैबारिबो थाबाय माखासे दा जोंनिफ्राय ओरै थांनो उसुबिदा जायो नालाय ओंखायनो बे दै औवानि दालां बानायना होदों आरो Asa. Sigaनो deh. हाँ लेगा ना उधर है ये देखो चुप चुप के देख बुंदो दे माबाफोर आश्रम फुजा नायनो दलं बानायगासिनो दं जोङो जान बावनखौ मोजां खालायगासिनो दं नेक्स्ट बाराव मोजां प्रजेक्ट लानायनि थान्दा खालामगासिनो दा पिकनिक प्लेस दा जुपानाव थागोन मोननै जारनसे मोजां जेनेबा अ दा मा दे बुंबावलाय जामारगोन बरिया डिसेम्बर जानुवारिखौ पिकनिक जाफाय बेयाव मानसिफोरा टाउनाव थांना एक्सटेन्ड जाना फैयो बेयावबा बरिया जा लों उन्दुनो बेलायाव बिराद सान्दुं गोसा लोगोफोर गोजां बोथोरबाबो बिराद माबा गरम बोथोर बायदिसो मोनबाय आङो सान्दुं गोसाथार नालाय 12टा जाबाय नालाय फै मा बुंबावनो माखौबा बुंबावनोबा बुंबा सान्दुं गोसाथारलै लोगोफोर दुगैबाय नै जों दुगैयासै नैबे सिनसनानो दुगैयासै रादादों बाजेदों नोंसोर दुगैखाबाय जों न'आव थांना दुगैनोसै दुगैयाखैमोन जों ड्रेस लाबोआखैना ड्रेस लाबोआसै जों दुगैयासै जोंनिथिंनि लकेल गवा नयो जोंनिसिम बिराद बरिया नै आरो बे दालाङा जाबा बिथिं मा जागोन होननायमोनलाय पार्क नामा रेस्टुरेन्ट नै आरो इथिबो पिकनिक प्लेस जागोन बेयाव जानुवारिहालागै जाहैगोन जानुवारिहालागै जाबा देखायनोसै आरो ना न' मा जोंनो दलं नायनोसै नायहैदो दलं बानायनायखौ नै जों दायो न'आवहाय थांफिनगासिनो ओमफ्रायो मोनहैथ'वाखै मोनहैसिगोन आरोना सान्दुं गोसाथार गरमसोबायबो मेंबायबो ओमफ्राय आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबलांसै लोगोफोर थांनायखौलाय माथो नायबावनो न' लोगोफोर दहायनो फैनायावनो देखायखाजोबबाय लामाया माबायदि अबस्था ओमफ्राय दायो ओरैनो थांबाय थानोसै आरो पिउ पिउनो ओमफ्राय दाना जायफोरा जोंनि बे ब्लगखौ नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै जुदि आंनि बे ब्लगखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला आंनि भिडिअखौ लाइक खालामना होबानो जाबाय आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर बाय।